तिनी सिमी पूर्व त्रिपुरा आसननि चिनी बातायनाय गरम गोनांथि राजकुमारी कीर्ति सिंह देबबर्मानि चिनी निसिमी सिंह प्रसार नखरका चिनी 24 रामचंद्र घाटनि जत्त वारियर्स TWF YTF ताई तिप्रा मथा ताई चिनी स्टूडेंट अर्गेनाइजेशन TISF न तुई जों तिनी निसिमी फ्लैग गायनाय एवं सारा चिनी रामचंद्र घाट जतदु चिनी फ्लैग जाय यागो सकायमानि मोनो जों तिनी बुरि गायजेंनाय एवं ब्लाइ खातुम खाजा चिनी रामचंद्र घाटनि लुकुरक चिनी राजकुमारी कीर्ति सिंह देबबर्मा मानमानि यागुलो एवं जों नग नग ताबुक प्रचार गौरव सभा चलिनाय गाय आबुनि बागै जों ताबुक अर तिनी गोबां चिनी वारियर्स रक तिनर फाइजा गायलेनायनि बागै चिनी गारि रक जतन रेडिंका फ्लैग रक ताबुक खालायबैका मटामटी गाय ताबुनि बिसिनो जोंर चेंजेंनाय मा खालायो जों चिनी जे पूर्व त्रिपुरानि एवं त्रिपुरा मठनि कैंडिडेट ताई बीजेपी नि साबुट जे कैंडिडेट और बुसाखा वो मार्जिन बुट बायके गोप्लायंगै चिनी दफानि कग्न भारत वर्षनि पार्लियामेंट थाङि बकक्ति सानाय एवं चिन दफानि जे जोंजाल तंमनि मन सकमना बागै बसायत गने हनै कुइतु सावैन जों बन गोबां बुट बायके गोप्लाय खनेन बागै जों समायतांजाक एवं बुसखांनि साल अदर रेली खनेन चिन प्रोग्राम तंगो एकाय चिन ऑब्जर्वर को फाइबेनाय चिन और जारि इंचार्ज प्लान बर फाइबेनाय TWF नि सेंट्रल कमिटी नि बुरि बदल बगमिया फाइबेका YTF मीटिंग थांगा तिप्रा मथा बकगिन फिसिंग और फाइनाय नि खानावो एकाय आंनि जे एमएलए बो और तंनाय चिन एम बो और सहयोगिता तंनाय जेतो आं आलका जागा दायित्व खालायसा आइबन आं और तंनाय एवं तिनिन सिमी जे पूर्व त्रिपुरा खाथुम खाजा खाय जों नग नग ताय लामा लामा फ्लेग खाय चिनि प्रचार जों सेंसिनायता सर और रामचंद्रगढ़ बुसक बोट कपलाय माने बोट माने कपलाय खाय नि खाखा जों और प्राय जों तो विधानसभा ताई जोंखौ थानाय एडिसिव जों गोबां बुट नमा कायबं 1900 चिनि रामचंद्रगढ़ जतन बिसि गोबां मार्जिन बुट माखा आंगाफ्रो अब्र ऑब्जर्वर जोंगाफ्रो अन्यन जागोन चाय ताई 10000 गोबां बिसि बुट मानै जों और मार्जिन बुट बायखाय चिनि प्रज्ञा देबबर्मा न राजकुमारी प्रज्ञा देबबर्मा जोंगाफ्रो कपलाय खिमनाय को बुट रखमन्ता के खाखलाय आगिनि साय ताबो टेबो गोबां बुट बायखाय जों चिनि राजकुमारी कीर्ति सिंह देबबर्मा न जों कपलाय खायमानानै चिनि खाबो सम